बर'फोरखौ बुथारजोब बे बाथ्राया बबेखिनियाव लिरनाय दङ बिनि सिगां नैबे खौरांखौ आं इम्पर्टेन्ट हिसाबै नोंथांमोननो फोसावनो थांगासिनो दङ जायफ्रा नायजोबो नोंथांमोना थारैनो बुजिजोबगोन होननानै आं सानो आदा सदा नायोब्ला बुजिनाय नङा आरो जोबनायावहाय मोनसे गोनांथार खौरां आं नोंथांमोननो होनो सानो आरो बे खौरांखौ बयबो खोनासंनानै लानाया गाहाम बर'फोरखौ फोजोबजोब बे बबेखिनियाव लिरनाय दङ बिनि सिगां बाव लिरनाया दङ बे आंल' फोसावनाय नङा गोबां मानसि आंनाव हरगासिनो दं वाट्सएप इन्स्टाग्राम ओमफ्राय फेसबुक लिरनायखौ आं थाबैनो फरायग्रोनानै होनो सानो खोनासंजेननायफ्राव उगुं थुगुं दाजाथ' गाहायाव माखासे मावनांगौ आयदाफोर थांखिफोर होनाय दं अन्नानै बेफोरखौ मावफुंनानै जोंनि मावनांगौ थांखिफोर एक्टिभिटिसखौ जाफुंसार होनायाव जोंखौ मदद खालाम 1 नाम्बाराव होनाय दं मोसौ बुथारग्रा एबा दानथारग्रा खाव जायफ्रा बुथारो जोंनि गाव माथाया मोसौ अन्नाय गैयाजासे बुथारगासिनो दं बिनिखायनो सोरबाफोर मोसौ बुथारग्रा आं बेखौ डाइरेक्टलि फरायजोबला जोंहा वार्निंबो होगासिनो दङ बयबो साबधान जानाया गाहाम जोंहा हेमन्त मामायाबो बुंखादों जायफ्रा मोसौ बुथारो बायलाय फानलाय खालामो बिसोरो पुलिस एरेस्ट जागोन दाबायदियाव कमप्लेन होयोबा बेथ' साभाबिक बेखौ खौरां पर्टेलफ्रावनो दाख्लैनिफ्रायनो फोसावगासिनो गोबाव जाबाय बयबो नुदों दा सेकेन्ड नाम्बाराव दङ RSS नि डक्टरफोरखौ हादरनि गासै हादरसा स्टेटफोराव थिनहरनाय जाखाबाय वेस्ट बेंगलनि डक्टरखौ उरिष्यायाव थिनहरनाय जाबाय आरो उरिष्यानि डक्टरखौ केरेलायाव गुबुन उन्दै डक्टरफोर यां डक्टर गुबुन डक्टरफोरनिफ्राय फैनायफोरखौ गुबुन गुबुन हादरसाफोराव थिनहरनाय जाबाय आरो बेबादिनो बिसोरो गाहाय डक्टरनि सिङाव थानानै मावनांगौ गोनां जानायलाय मोनथियालाबानो बे उन्दै डक्टरफोरा गाहाय डक्टरनि बिथोन थोननाय अर्डार बायदियै ख्रिस्टियान बेरामि ख्रिस्टियान पेशेन्टफोरखौ देहा सिंनिफ्राय लोरबां दुरबल जानायनि बिजि थुनानै होनो थांखि लाखाबाय जाहोनाव ख्रिस्टियान बेरामिफ्रा लोरबां जानानै आरो बांसिन बेरामि जानानै थैलांनाय बायदि अके आरो 3 नाम्बाराव दङ खोनासंग्रोजोब दै नाबा बुजिनाय नङा बे आं फरायनायजोंल' ख्रिस्टियान हिन्जावसाफोर जायफोरा देरफुनाय यां बिसोरखौ खाथिनि RSS सेंग्राफोरखौ लोगोआव लानानै हानजायै जिनाहारि गेंरेप खालाम बेबादि बिसोरनि मानखौ फाहाय 4 नाम्बार जेसेबां ख्रिस्टियान बाइबेलफोर ख्रिस्टियान बिजाबफोर आरो बाइबेलजों सोमोन्दो थानाय बिजाबफोरखौ सावजोब 5 आव दं 1 कौटि 1 क्रर रां बान्था महरै होनाय जागोन जाय सुबुङा ख्रिस्टियान धोरोमनि गाहाय दैदेनगिरिफोर जेरै पप आरो बिशपफोरखौ बुथारनो हायो 6 नाम्बाराव दङ 50 लाख 50 lakhs रां बान्था महरै नगद केस होनाय जागोन जाय सुबुङा मिशनारि पास्टरफोर गिर्जानि फादार डक्टरफोर एबा सिस्टारफोरखौ बुथारगोन 7 नाम्बाराव ख्रिस्टियानफोर दै लोंग्रा एबा दै थुबुर खालामग्रा जायगाफोराव हाग्रा एम्फौ थैग्रा मुलि एबा बिसफोर गलायना हो आरो 8 नाम्बाराव दङ भारताव थाग्रा साफ्रोमबो नागरिकनो मोनसे आइडेन्टिटि कार्डजों लोगोसे बारक'ड आरो अनजिमा नाम्बार होनाय जागोन बे बारक'डआ मेसिनजों नाजावजायाबा एबा गोरोबाबा बाजारनिफ्राय गावनि न'खरनि सानफ्रोमबोनि नांगौ जानाय जेबो मुवा बायनो हानाय नङा जेरै माइरं संख्रि मैगं गाननाय जोमनाय बायदि बायदि एक्सेट्रा स' बि एलार्ट होननानै लिरनानै होदों गोबाङा सेन्ड खालामहरगासिनो दङ उगुं थुगुं जादों आंनि मोनसेल' हाम्बल रिकुवेस्ट बाव मानो लिरनाय गैया जे बर'फोरखौ फोजोबजोब नोंथांमोना मिथिखायो बेखौ सोर टाइप खालामग्रोदों सोर लिरग्रोदों बेनि मेन रियेल कालप्रिटखौसो जों दिहुननो नाजानांगौ दायो जोंनि बर'आनो जागोन सोरबा मानो होनोब्ला सोरबा पलिटिक्सनि खैसाराव थानानै राजखान्थिजों थानानै उगुं थुगुं सोरनिबा थुनज्लायनायाव दावरावथ' खालामनो जेबो गैला नालाय पलिटिक्सनि बेनिफिटनि थाखाय राजखान्थिनि गावबागाव लाबालाब मुलाम्फानि थाखाय हारिखौ सानग्रो जोंनि हारिखौ बेफोरखौहाय मिसआन्डारस्टेन्डिं जानानै उगुं थुगुं दाजा आंनि साननाया गासैबो बेफोरखौ मावजोबनो
हाया नाजाब्लाबो मानोथो इसोरखौ फोथायथारदों जिखुनु धोरोमनियानो जाया इसोरनाव फोथायनाय गैयाबाथ' उगुं थुगुं जाखागोन गिखागोन इसोरखौ इसेबां फोथायोबा जिखुनु धोरोमनियानो सानसे समावथ' थैनांगौखा मानोथो एफा उगुं थुगुं जादों आरो नैबेफोरखौ फेक रिउमार्स बायदि बाहायनानै नैबेखौहाय साइबार वार बा ससियेल मिडियानि गेजेरजों दावहा खालामनो दा बेफोरखौ खोनानानै खायफा मानसि जासिगोन उगुं थुगुं नैहाय बिदिनो बिदि लिरदों ख्रिस्टियानफोरखौ नैहाय मादै नै आबै बिदिनो नै आयं बिदिनो बिदि खालामनो नागिरदोंनो नैहाय नो जोंनो गावजों गावनि गेजेराव ओमफ्राय हारिजों हारि दावराव जासिगोन धोरोमखौ लानानै थ' बेफोरखौ मालाबाबो दा फोथाय सिरियासलि दाला सिरियासलि लानानै गावजों गावनि गेजेरावहाय मालाबाबो अर सुलायनो नाङा आंनि खावलायनाया बेसो मानो होनब्ला बर'फोरखौ नुखाबाय बर'फोरखौ मिथिखासिगौ गावजों गावनि गेजेराव मालाबाबो खौसेथि गैया हारिनि गेजेरावनो सोरबा आफादखौ लानानै सोरबा राजखान्थिखौ लानानै पलिटिक्सखौ लानानै न'खरनिया न'खरनिजोंनो मिलायै नुनो मोनसै जोङो गामिनिजों मिलायलायै नायनो हालायलायै नों सोरबा बिपिएफ है साला बै इउपिपिएलसो है साला बै बिजेपिसो गावजों गावनो बिदि साला जानानै देरबायलै एक्सेट्रा थ' बेफोरबायदि कन्डिसनाव नैबेफोरबायदि लिरनायखौ भाइरास टाइपआव जोंनियाव सोनानै होबावोब्ला मा जागोन डेफिनेटलि जोंनि गेजेराव उगुं थुगुं दावराव दावसिया फैखागोन थ' बेनिखायनो गासैबो नायगिरिफोर मादैमोन आदैमोन आयंमोन आबौमोन आदामोन आरो आबै आबौमोन जायफ्रा नायो उगुं थुगुं दाजा बेफोर लिरनायखौहाय आरो गावजों गाव बेफोरखौ लानानै नायलायनो हायै दावराव दावसि दाजा बेखौ गोबाङा गोबां शेयार खालामलायनानै भाइराल खालामगासिनो दङ बेखायनो आं बुंग्रोखाबाय जे बेफोरखौ लानानै गावजों गावनि गेजेराव जों दावराव दावसि खालामोबा जानाय नङा डाइरेक्ट मानो लिरनो हायाखै बर'फोरखौ फोजोबनांगौ बर'जों बर' जालायहो मानो होनब्ला बेफोरो ब्रेन दिमाग लागायनानै जोंखौ गावजों गावनि गेजेराव माने दाङाबाजि खालामनायनि प्लान दा बेयावहाय मैयानि भिडिअ नोंथांमोना बे चेनेलावनो नायबा नुफिनगोन कमेन्टआ 100आव 99% मोजां गैया दं मानो सोरखारखौ खायफा बखिगोननो गोनां जाखो आरो बिनि गेजेरावनो सासे बिनानावना बिब' जागोन लिरदों आं बुंनानै होनो गोसो जायो इउटुबारफ्राल' होख्रावना जेबो जाया जुदि बर' लिडारफ्रानो जेबो आखायाव लायाब्ला भिडिअआव बिथांजोआ बेखौ होदों नंगौ जेबो जाया नाथाय मोनसे खोथाखौबो खोनासं सिस्टार गामि गामि जोंहा माखासे मबाइल नायग्रा थायो बोराय बुरै गेदेरमाफोर उन्दैनिफ्राय लानानै नाथाय दासो जाया समथ' फैगोन ना 5 इयार्सनि उनावहाय बा 5 बोसोर जोबनायनि उनाव सोर दैखोहरा लिडारफोरखौ सोर दैखोहरो गामि गामिनि मानसिफोर जायफ्रा ससियेल मिडिया नायगासिनो दङ बैसोरनोथ' लिडारफोरखौ दैखोहरो गोजौआव बैसोरनो बुजिफिननानै जुदि आखाइनि बे सेरनांगौआ बेलेगाव सेरफिनोबा अब्ला बै लिडारहा मा जागोन लिडारनि टार्मसा 5 बोसोरल' ससियेल मिडियायाव बुंबाल' जेबो जाया होनो खायफा जायो गोबां इफेक्ट जायो मानो होनब्ला आजिखालि पलिटिशियान्सफोर माखासे मानिया ससियेल मिडियाखौनो मोनसे हाथियार महरै बाहायनायखौ नुनो मोनसै मानो होनब्ला ससियेल मिडियाजों नंगौखौबो नङै खालामनानै खायफा होयो रायजोआ मा बुजिबावनो खायफा मानि मानसिफ्रा बिदिनोहाय नङैखौबो नंगौ बानायना होनसै बिदिनोहाय जाय सैथोजों सैथो खौरां फोसावग्रा बैफोरबो मालाबा समाव टाइम लायो नाथाय सोलायनायखौ बेजोंहाय बुजिहोनोबो हायो जेबो जाया होननानैबो लाब गैया जायो ससियेल मिडियाबो इमपेक्ट खालामनो हायो बेनाव बेखिनियानो आरो बै लिरनायखौथ' उगुं थुगुं दाजा आं बुंबाय आंनि हाम्बल रिक्वेस्ट आरो स्टप शेयार खालामलायनायफोरखौहाय बेखिनिखौनो आं बुंबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल